साननैसो गोबाव गेपनि उनाव अनजालि दैमारि बिथाङा रायजोनि सिगाङाव आरो मोननैसो अभियोग लानानै फैदों बिटिआर गोरोबथाखौ लानानै बिथाङा बुंदों जे बिटिआर एकर्डआव जि कमिसन दाखांनायनि उनाव गामि सोसननाय आरो दानख'नायनि बाथ्रा बेयाव दानख'नाया थानाङामोन होननानै बुंदों बे बाथ्राखौ बिथाङाबो बुजिनाया मोजां जे बिटिसि गोरोबथानि उनाव जि माखासे जायगाफोरखौ जों लाफादेरनायनि गेजेरजों बेवहाय मोनसे बर' आरो अना बर'नि दावराव जादों बे बाथ्राखौ बिथाङा मोजाङै मिथिनाया मोजां आरो दिनैनि समावहाय गामि दानख'नाय आरो दाजाबनायनि बेलाया 6 दोलनि 14 चेप्टार हिसाबै जागोन आरो बे 14 चेप्टार पेरा 14 हिसाबै जागोन आरो बे पेरा 14 नि बायदिनो बे खामानिया कमिसन दानाया जादों दा बेवहाय बिटिआर गोरोबथायाव बे बाथ्राखौ थि खालामनो नाजानाय जादों जे जिखिनि रिभिनिउ भिलेज हिसाबै बेयाव दाननायनि बाथ्राया फैयाखै बेयाव जिखिनि सुबाफोर दं बे सुबाफोरखौ बेवहाय सोसननायनि बाथ्राया बेवहाय दङ ओंखायनो बेखौ क्लियार जानाया मोजां जोंनि जि आन्दलननि जि स्पिरिटमोन बे आन्दलननि स्पिरिटआ जाबाय पलिटिकेल सेफगार्डनि बाथ्रा जोङो नाङा फाङा जायगाफोरखौ सेनानै लाफानानै गुबुन गुबुन मानसिफोर थानाय जायगाफोरखौ लाफादेरनानै जोङो बे ओनसोलखौ लायोबा जोंहा पलिटिकेल सेफ जागोन ना जाया जों एज ए एसटि हिसाबै बा बर' हिसाबै बे बाथ्राखौ नायनानैसो बेवहाय दानख'नाय आरो दाजाबनायनि बाथ्राया फैदों आरो बेराफारसेजों जोङो सोसननो नांगोनबा बियो कनस्टिटिउसनेलि नोङो सोसननो नांगोनबा दानख'नायनि बाथ्राया बे एखे मोनसे लाइनावनो दंखायो गामि सोसननाय आरो दानख'नाय बे संबिधान हिसाबै दा बेवहाय जोङो दानख'नाय बाथ्राखौ बोरै एरायनानै थांनो हागोन बे बाथ्राया एज ए कमिटमेन्ट हिसाबै भारत सरकार आरो आसाम सरकारनि कमिटमेन्ट हिसाबै बे जानानै दं दिनैनि दिनाव जोङो सोसननानै थाङालासिनो सोसननायनि बाथ्राखौ जों बांसिन स्ट्रेस होनानै खामानि मावनांगोन बेवहाय दानख'नायनि बाथ्राया जायफोरा हसेनो थाथारनो गोसो गैला बेखौ जों लाखिनानैबो लाब गैया बे हिसाबै बे बाथ्राखौ थि खालामनाय जादों आरो अनजालि दैमारि बिथाङा जिखिनि बाथ्राखौ बुंदों बियो अनलि राजनितिक बेनिफिटनि थाखाय माने ओरैनो साले बेरे खुबुवा होननानै जायखौ बुङो बाथ्रा बुंनांगौनि खाथिराव बुंनाय मानसिफोरखौ जास्ट माने आबहावा मोनसे गोनो गोथो खालामनो थाखाय बुंनाय बायदि जानायनि अनगायै जेबो नङा आं बेखौ बुंनो लुबैयो आरो बिथाङा बे बाथ्राखौ बुंनायनिबो राइट्स गैया होननानै बुंनांगोन मानोना आन्दलनकारिफोरा जाबाय एनडिपि आरो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै आन्दलन खालामदों इउबिपिअ हिसाबै आन्दलन खालामदों आरो जयेन्ट एक्सन कमिटि हिसाबै आन्दलन खालामदों न' डाउट सासे बेखौ जोङो मोनसे आफादनि आफादगिरि हिसाबै जों बिथांखौ मानियो आरो दिनैनि समाव बिथाङा गोनो गोथो खालामनायनिखौ बाद होनानै बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनायनि सायाव बांसिन स्ट्रेस होनानै खामानि मावनांगौनि दरखार दङ अनलि इलेक्सननि थाखाय गोनो गोथोखौ खालामनो नागिरनानै जेबो लाब गैया जोङो फैबाय थानाय समावहाय सनितपुरसिम सोसननायनि बाथ्राया बोरै साक्सेसफुल जागोन बेखौ जोङो स्ट्रेस होनानै बयबो जरदार खालामनानै सोसननो नांगौ बे बाथ्राखौ सानालासिनो बेयाव गामि दानख'नायनि बाथ्राखौसो लाबोबाय थानायनि बाथ्रा जेबो जुक्ति गैया जों सोसननायनि बाथ्राखौ लाबोनांगौ मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो मोनसे गामि थाबोनाय न'खरसे थाबोनायखौबो जों बोरै सोसननो हायो बेयाव बांसिन स्ट्रेस होनानै खामानि मावनांगौ होननानै आं बिथांखौ खावलायनो लुबैयो बाखिखौ गोनो गोथो खालामबाय थानांगौनि दरखार गैया आंनि बुंनांगौआ बे आरो सम्पुर्ण भाबे दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ नायगासिनो दङ बे ओनसोलनिखौ आरो बाहेरनिखौबो दा आरो बिटिआर सुक्ति हिसाबै बेखौ जों बांसिन स्ट्रेस होनानै खामानि मावनांगोन मानो होनना बुङोबा दिनैनि समावहाय बर' मिडियाम हिसाबैबो बर' मिडियामा मोनसे सेपारेट डाइरेक्टरेट जाबाय आरो बेनिफ्राय लेंगुवेज हिसाबैबो आसामनि एस'सियेट लेंगुवेज जानो थांगासिनो दङ केबिनेट डिसिसन जाबाय बियो साननैसोनि गेजेराव गेजेट नटिफिकेसन बा माने माबा जासिगोन नटिफिकेसन जासिगोन दा बे हिसाबै नैबे प्रभिन्सियेलाइजेसन अफ स्कुल्सफोराबो बिराद इम्पर्टेन्ट ओंखायनो बेखौबो जोङो समाल'सनानि खालामनायनि बाथ्राखौ गारनानै बेखौ जोङो मेक्सिमाम लेभेलाव जोङो बोरैहाय प्रभिन्सियेलाइजेसन खालामनो हायो बे बाथ्राखौसो बयबो स्ट्रेस होनानै खामानि मावनांगौ मानोना इडुकेसन गैयाबा जों थांनानै जोङो मोनसेबो स्टेपखौ दिनैनि समाव बारनो हानाय नङा आरो जोंनि मिडियामखौ बा जोंनि रावखौ फोथांनानै लाखिनांगोन बा जों मिडियामखौ फोथांनानै लाखिनांगोन आरो स्कुलखौ प्रभिन्सियेलाइजेसन खालामग्रोनांगोन
बे बाथ्राखौ जोङो बयबो नोजोर होनाया मोजां ना बे बेलायाव आं बेखौनो बुंगोन जे UPPL हानजाया UPPL नि हानजानि नीति आरो आदर्शआनो बेलेग दिनैनि समाव जोङो जिखिनि मानसिफोरजों रायलायदों जिखिनि मानसिफ्रा बेवहाय जुगदान जादों बियो परिबर्तन खालामनो होननानै फैनाय परिबर्तन खालामनो होननानै फैनाय आरो मानोना 17 बोसोराव जि मोनसे माबा जादों माने सुसिनाय जादों माखासे मानसिफोरा जेबायदि खस्थ' मोनबोदों बै खस्थ' मोनबोनाय आरो दिनैनि समाव जेबायदि बिसिंखल मोनसे माने माबा कारापसन IYN'निफ्राय लानानै एनरेगानि माने जब कार्डनिफ्राय लानानै गासै बिथिङाव जे कारापसन मोनसे जाबाय बेखौ रायजो राजाफोरा अतिष्ठ मोनबाय आरो बे अतिष्ठ मोननायनि थाखाय बिथांमोना दिनैनि रायजो राजाफोरा मोनसे डिसिजन लादों जे एबाराव जों सरकारखौ सोलायगोन आरो सरकार सोलायगोन होनना बुंनाय लोगो लोगो सोरखौ लानानै सोलायगोन बेबो रायजो राजाफ्रा थिग खालामखाबाय रायजो राजाफ्रा थिग खालामखाबाय जे UPPL नि हानजाखौनो जों सरकाराव लाबोगोन आरो बे हिसाबै जों सोलायनाय लाबोगोन सोलायनाय लाबोनानै जोंनि ओनसोलाव मोनसे सिस्टेमनि सोलायनाय गभर्नेन्सनि सोलायनाय बे सोलायनायखौ खालामनो होननानै रायजो राजाफ्रा थिग खालामदों आरो बेवहाय सोरबा माने हाजार लाख रां बा कौटि रां बाहायोब्लाबो माने बेवहाय BPF नि गोबां रथि महारथि दोङोबाबो बियो जेबो खामानि जानाय नङा मानसिफोरखौ बायनानै रावखौबो दिनैनि समाव मोननाय नङा आरो बे हिसाबै जोङो बुंनो हायो जे उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जोंहा गासै 10टा समष्टि दङ 10टा समष्टियाव थांनाय बाराव माने BPF आ 10टाखौबो मोनदोंमोन 10टाखौबो मोननायनि माखासे खारनफोर दङमोन बे समावहाय किन्तु दिनैनि समावहाय BTR सुक्ति जाखांनायनि उनाव आरो दिनैनि जिबायदि कारापसन जाबाय लास्ट 5 इयाराव उदालगुरिबासिनि मानसिफोरा जेरैबायदि आसा खालामनानै BPF नो भट होदोंमोन दिनैनि समाव बेयो गासिबो उल्था बेखौ बै मानसिफोरा सोरबा लोमस्रावानो होन सोरबा बनजारानो होन सोरबा रिहन दैमारियानो होन सोरबा सरन बर'आनो होन बै मानसिफोरा हमथानानै लाखिनो हाया मानोना बिथांमोननि जिबायदि माने जाख्ल'नाय जिबायदि सुसिनाय बियो दिनैनि समावहाय बयनिबो मानसिफोरनि रोदायाव हाबबाय आरो बेखौ सोलायनायनि थाखाय खामानि मावगासिनो दं रायजो राजाफोरा बे हिसाबै जोङो दाथियै बुंनो हायो जे उदालगुरि डिस्ट्रिक्टआव दिनैनि समाव ग्यारेन्टेड देरहानाया जाबाय 8टा समष्टि ग्यारेन्टेड जाबाय आरो मोननै समष्टिया एसे बाखि दङ बेबो कमप्लिटलि जानो थांगासिनो दङ नैबे डिसेम्बरनि गेजेराव गासैखौबो मोनगोन होननानै जों आसा खालामनो हायो सुइप जागोन जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट हिसाबै सुइप जानो थांगासिनो दङ बियो जोङो रायजो राजाफोरनि कमान्ड हिसाबै आरो रायजो राजाफोरनि हाबनानै नायोबा बयबो मानसिफोरा मिथिगोन जे दिनैनि समाव उदालगुरि जिल्लायाव UPPL हानजाया 100आव 100% देरहानानै फैसिगोना रोखा जाबाय बेवहाय सोरबा रिहन दैमारिनि मन्त्रित्व दङबाबो बियो हाजार थाखा फैसा गारनानै सोरखौबा प्रलोभन खालामनो नागिरदोंबाबो प्रलोभनाव रावबो मानसिफोरा भट बिथांमोननो होनाय नंला बयबो बुजिखाजोब्बाय जे बिथांमोना बिराद काराप्टेड होननानै बुंदों मिथिदों आरो गोदान मोनसे सिस्टेमखौ बयबो आवगायदों आरो बयबो मानसिफोरा बर' मानसिफोरा स्पेसियेलि BTR एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ बयबो लुबैयो हिसाबै आरो दिनैनि समावहाय BPF नि मुरब्बी हाग्रामा महिलारिया BTR नि एगेन्स्टआव आरो BTR खौ इमप्लिमेन्टेसन खालामा होननानै बुंनाय लोगो लोगो सारा बर' मानसिफोरा दिनै UPPL आव भट होनो थाखाय माने दलाय बलाय जुगदान जादों आरो लोगोसे सामग्रिक भाबे दिनैनि समाव हम अधिकार हम उन्नयननि बाथ्राखौ लानानै फैनायजों लोगोसे आरो गोबां मानसिफोर UPPL आव केन्द्रीय लेभेलाव गोबां दैदेनगिरिफोरखौ गुबुन हारिनि दैदेनगिरिफोरखौ सोनानै लाबोनायनि लोगो लोगो बिश्वास मोनसे फैबाय जे गुबुनारिफोरनियावबो बे बिश्वासखौ लानानै जोंहा गुबुनारि मानसिफोराबो मोनसे फोथायनाय दङ जे एबाराव UPPL सरकार फैयोबा जों मोनसे मोजां बेबस्था मोनगोन आरो बयनिबो मोजां हम अधिकार आरो हम उन्नयननि थाखाय बिथांमोना खामानि मावगोन होननानै बिथांमोनाबो फोथायनाय दङ बे हिसाबै दिनैनि समाव ग्यारेन्टि जानानै दङ UPPL हानजाया जे सरकार खालामगोन आरो उदालगुरि जिल्लानिफ्राय 10टानि गेजेराव 10टाखौबो देरहागोन होननानै जों आखा खालामनो हायो कक्लाबारि समष्टियाव जे UPPL नि आफादगिरि प्रमद बर'खौ मोसौ बोराइबादि जेनगोन होननानै BPF निफ्राय बुंनाया बियो बुंफ्लानायनि अनगायै जेबो नङा प्रेक्टिकेलि सिङाव हाबनानै नायोबा बिथांमोना मिथिगोन मानोना बेवहाय जि केन्डिडेट BPF निफ्राय दङ धीरेन बर' बियो उदालगुरियाव जायगा मोनैनि थाखाय बेयाव दोनहैजानाय मानसि
जाय मानसिखौ उदालगुरिनि मानसिफोरा रिजेक्ट खालामनानै हरनाय मानसि बै मानसिखौ बेवहाय हैदों गावनि नबथिनि जायगायाव बिथाङा गावनि माने केन्डिडेटसारखौ मोननो हायासै लाखिनोनो गोसो जायासै रावबो बिनि हेंथायै आन्दलन जालायलायबाय बेखौ होयोबा जोङो माने बिपिएफआव थाया होनलायलायनाय जादों बे हिसाबै बे मानसिखौ बेवहाय लांनानै हैदों आरो कक्लाबारिनि मानसिफोराथ' बहुत गोरों मानसि जथेस्थ' गोरों मानसिफोरा दङ इन्टेलेक्सुवेल मानसिफोरा दङ जाय मानसिया मोनसे खोथाखौ मोजाङै रिफ्लेक्ट खालामनो हाया माबा मोनसे बाथ्रा बुंनो नांगौबा बियो दद' मद'है माखासे बाथ्राखौ बुङो बै मानसिखौ कक्लाबारिनि मानसिफोरा रावबो बर' मानसिफोरा रावबो बेनो भट होनाय नङा मानोना बिथांमोना बहुत इन्टेलेक्सुवेलि डेभेलप बे हिसाबै दिनैनि समावहाय जोङो जिबायदि पार्टिसिपेसनखौ नुदों एनडिपिनि धीरेन बर'जों थाफाग्रा माखासे मानसिफोरानो दिनै इउपिपिएल जन्म जाबाय माने जइन जाफैबाय जइन जाफैनाय हिसाबै दिनै बेहा हारसिं जानो थांगासिनो दङ बेयावहाय जायखौ बिथांमोना बुंदों जे माने प्रमद बर'आ माने मोसौ माने हारिनाय बायदि जागोन मोसौ बोराइफोर बायदि जागोन होननानै बिथांमोना बुंदों बियो उल्था जागोन कमप्लिटलि उल्था जागोन आरो बेखौ नोंथांमोना फैबाय थानाय इलेक्सनाव नुगोन आं बेखौ खावलायदों बेखौ बुंदों मानोना आं दाथियै बुंनो हायो जे कक्लाबारि समस्थियाव आंबो थाङाखै नुवा खेबनै खेबथामसो बेयाव बहुत बानायनाय बिदि गोबां इन्टेलेक्सुवेल मिटबो खालामबोदों गुबुन जाथिनियावबो बे हिसाबै बेवहाय जों गेरान्टि लानानै बुंनो हायो जे फैबाय थानाय समावहाय इलेक्सन जानाय लोगो लोगो कक्लाबारि समस्थियाव प्रमद बर'आ बयनिख्रुइ हाइस्ट भट लानानै देरहाबोगोन बेयो गेरान्टि